जोंनि न'खौ गासिबो दंस' खालामजोब्बाय जोंनि आबाद खेथि गासिबो आरो जोंनि गोजा न'खौबो दिनै सिफायबाय जोङो बादा होदोंमोन मानियाखै सरकार लेभेलनिफ्राय फैनानै दिनै जोंखौहाय बेबायदि गोदाव सोराव खालामबाय जोंनो बे हाखौ नांगौ जोङो जोंनि बिटिआरनि प्रमद बर' बिथां सारनियाव जोङो खावलायहरो जोङो बिनिफ्राय माब्लाबाबो ओंखारलांनाय नङा जोंनि जिउखौ जोङो दान होगोन सरकारनि मानसिया जोंखौ गावथारलाङो ना बुथारलाङो सिथारलांलाबो जों बे हानिफ्राय माब्लाबो ओंखारलांनाय नङा आरो दिनै जोंखौ इभेकसन खालामदोंबा बै गुबुन जाथिफोरखौबो खालामनांगोन बिसोरखौ खालामाबा जोंनो माबा मोनसे खालामहैनाय जागोन बेनि थाखाय जों नोंनि बोहैलायनाय मेगननि